बड'लेण्ड सीएम कापआ नैबे मासनि जागायजेननायनिफ्रायनो बड'लेण्डनि गासैबो ओनसोलाव बियो खुंजादोंमोन। दा बे बादायलायनाया फैगौ 15 जुलाइआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बियो जोबथा फाइनाल गेमा जागोन बेवहाय आरो बेसिम गासै 3760 क्लाबफ्रा बाहागो लादों आरो 70,000नि खाथिफ्राम प्लेयारफोरा बेवहाय बाहागो लादों। बड'लेण्ड सरकारनि बे मोनसे गिदिर सिमां दंमोन जे बड'लेण्डआव फुटबलखौ जेरैबायदि गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे फेस्टिवल हिसाबै लाबोदों आरो गासैबो थाखोनि रायजो राजाफ्रानो फुटबल नायनो फैयो, फुटबलाव बाहागो लायो। बेवहाय गासै 22 प्लेयारा गेलेयो, नाथाय रोजा रोजा बबेयावबा 10,000 गाहाम 6,000 गाहाम मोनसे फिल्डआव फैनानै रायजो राजाया बाहागो लायो। दा बियो जोंनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे मोनसे पजिटिभ मोनसे बिथिं। दा बेखौनो नोजोर बोनानै जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे गावनि सावस्रिखौ फिट लाखिनो हायो आरो बेजों लोगोसे बिसोरो मोजां गेलेनायनि गेजेरजों केरियार दानो हायो आरो फुटबल फिल्डआव फैनाय रोजा रोजा जोंनि माहारिनि गुबुन माहारिनि गासैबो रायजो राजाफ्रा मोनसे खौसेनि दौलेंजों बिथांमोना गावबा गावनि गेजेराव गोरोबलायनानै संसार जानो हायो, बे थांखिफोरखौ लाखिनाय जादों। आथिखालाव गोबां लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानाय, फेसबुकनि थाखाय बायदिसिना अलखदाव गोग्लैनाय बे जेंनाफोरखौ नुदों। नाथाय सासे गेलेगिरि जानो हायोब्ला बिनि जिउआव गोबां डिसिप्लिन फैयो। दा जाय प्लेयार बियो जोबोद डिसिप्लिनै आवगायलांनो हायो। दा नंखायनो जोङो बेखौ लार्ज स्केलाव बोसोरफ्रामबो खुंनानै जोंनि ओनसोलनिफ्राय जाहाथे नेशनेल गेलेखाबाय इन्टारनेशनेल लेभेलनि प्लेयार बरननो हायो बेखौ थांखि लानाय जादों आरो सीएम कापआ बोसोरफ्रामबो जागोन आरो दाबा जानाय बायदिनो बे मोनफ्रोमबो भिसिडिसिआव, मोनफ्रोमबो समस्तियाव, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बिनि उनाव सेन्ट्रेलि जागोन। देग्लाय बोसोराव फार्स्ट जोङो खुंजेननाय समावनो दासिमबो जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेल फाइनाला जाजोबाखैनो। बे समावनो जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा जोंनि जे सीएम काप फुटबल बेखौ मख'नानै बे इनिशिएटिभखौ नेशनेल लेभेलाव मोनसे रिकगनेसन होदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा। आं खावलायगोन जोंनि फंबायफ्रा जायफोर फुटबल गेलेदों, जोंनि बिनानावफ्रा जायफोर फुटबल गेलेदों, बिथांमोना जोबोद गोसो होनानै गेलेगोन आरो गावबा गावनि जिउआव सासे मोजां राफोद गेलेगिरि जानानै गावजों लोगोसे माहारिखौबो मुलुगाव मुंदांखा खालामनो हागोन। दुरान कापआ जोंहा फैगौ 27 जुलाइनिफ्राय जानाय बाथ्रा। दा बेवहाय जोंनि चिफ मिनिस्टार बिथांखौ हांख्रायनाय जादों, बिथाङा फैगोन। लोगोसे इन्डियान आर्मिनिफ्राय बिथांमोना नाजाबाय थादोंमोन भारतनि प्रेसिडेन्ट बिथांखौ। दा भारतनि प्रेसिडेन्ट बिथांखौ जामशेदपुराव आरो मणिपुरावबो हांख्रायनाय जादों। दा बेनिखायनो बिथाङा दासिमबो थांखिखौ थिग खालामाखै बबेयाव बाहागो लागोन। नाथाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो आर्मिनि गोजौसिन मासियाव जिरायनाय माखासे अफिसार्सफ्रा बेयाव बाहागो लागोन।